उन्दुनानै थालाबायखोलै मोला मा जाखो दाबो सोरांनो रोङाखै नामा मोलालै सिखारदोलै सिखारदो माबोरै उन्दुनानै थाबाय थाखो नोंलाय सिथोर बाथोर बे फाग्ला बिदिनो जागोन बे ओइ मा जादों मा दावरावलै जाथि मानसिया मा जादों बेखौथ' सोंनाय गैखाया खालि फैनानै डिस्टार्ब मालाय उन्दुनायफ्राव आंबो खर' सादों मैयानिया बारा जादोंलै जाथि मा खालामबा मा बोरै मा हामबावगोन फालाय बालै नोंखौ बै लामाथिं थांनो होननानैसो बै उरला मोनाव एसे बेरायलाबायहैनोसो लेंफैदोंमोन आं ओमफ्राय सिखारनो हागोन ना हाया जाखो अबाव हानोब्रा मानसियाबा मोनायावबो ओंखाम जानो हायाखै दाबो ओंखाम जानो हायाखै सिखारनो हायाखै आं बारा लोंथाराखैब्रा ना जाथि एसेल'सो लोंदों आं बियार गंनै आरो बेखौ एसे लागायदेरदों आरो इनो बारा जाबाय आरोखि एथ'ग्राब जेन मानसिफ्रा आंखौ दा सोरबाफोर न'आव फैबा आंखौ लोंख्रुबनानै थादोंसो नोंसिगोनब्रा नोंबो मोननै मोनथाम लागायलायनानै लोङोबा दुगा मारानो हागौ होननानै बे साला सिख्लाफोरनि सिगाङाव बारजाब मोसाफानाया सोरमोनलै लोंनानै थाल गैयाबा मानो लोंनो हायाबा दा ओमफ्राय गोलैसोनानै थाबाय बे फाग्ला बिदिनो जागोन बे सेंग्रालायनो बेनो गारला ओरैनो नामावल' सेंग्रा जावदों नामा जाथि मा मिन्थिनोब्रा नोंसोरलाय मालाय जानायखौलाय जायसो जाजादों बिसो मिथिगौ मा फाग्ला मिन्थिनोब्रा नोंसोरलाय मालायनि जानायखौ थै खन्था नोंनि बादि जावनायसो नुलायबाय बुंदोंसोब्रा नोंखौ जावाखै मा जावनायल' नुयो नोंलाय जेरावबो हाबा बे गथ' दाबो सिखारा लोगो फैनायाव जिरायनोबो थिनला आरोना माखौ उन्दुलाबाय थाखो आंबा मा जादों लोगो थोगोब्रा जिरायनो गोसो दंबा जिरायगोन बियो बेखौ थोनलायनांगौ बिलाय अबेनि गोदान आलासियासै थोनबाय थालायनायलाय जिरायगोनलै मादै र' दसे इजों रायलायबाय थादोंमोन आं मानो दाबो सिखारदिया माबा खर' सादोंनो मैयानिया बारा जादोंनो हामथारदों साला हागौबायदि लोंसोबाय बियो खम लोंदों बियो मा नोमाखौ मोजां मोनो लोंलाबायनो जा एसे लोंबाय र' मा हागौबायदि लोंनाय बेलाय बारा लोङाखैमोनलै मादै लोंनायालाय एसेल'सो लोंदोंमोन माबोरै बिदि जाखोथाय दा लोंनायखायसो नाम जाबाय लोङाबालासिनो जाबाबा मा जागौमोन बहायबा नाम थानाय नङामोन लोंनायखायसो नाम जाबाय जानांगौ समाव जाखायोब्रा बेफोरखौ बुंबाय थालायनांगौ नामा नोङो मा होन नोङो बुंबाबा उल्था फाल्था ना उल्थां फाल्थां बखिबाय थायो खोथा बाथ्रायाबो फंसेबो जेनखाया उल्थां फाल्थां बखिबाय थाखायो मा जाबावगोन बे गथ' सासेजों बारा बखिबाय थाङालै खरा सासिनलांबाय आंनिया नोङो मा होन नोङो उन्दुनोबो सुख होआ आरोना खर' सानायफ्राव सब समय पेकेर बखिबाय थानायल' बे लोगो फैनायालाय माथो नोमा उन्दुलाबाय थानांगौ आं बाजाराव थांना फैनि ओंखाम ओंख्रिफ्रा संनानै दोन आरो दा संनाय नुफैयाब्ला मोनगोनसो नों गथ'जों बिमायाबो बिमा जि डिस्टार्ब मा खिथाय उन्दुनायफ्राव नोंबो नोंसो जाथिनो खम नङा मालाय उन्दुनायफोरखौ डिस्टार्ब खालामना हामालै जाथि माबोरै खर' सानायफ्राव थाङै थुङै आंहासो दाय जाहैबाय आरोना बिमाजों रायजालांबाय आंहासो दाय जाहैबाय आं नोंखौ बुंदोंसोब्रा मोलालाय मा खन्था आंखौलाय मा दाय होलाबाय थानांगौ जाखो नोंसो बखिग्रोदों दा पेकेर फैनानै फैबाय खमसे खम सिरि जिरायदोब्रा लासैनो मा खन्था दावराव दावसि देख' थाङै थुङै आंहासो दाय जाहैबाय आरोना आं नोंखौ मोजांसो साननानै लेंफैदों उरला मोनाव थांनो होननानै आं नोंखौ मिथियो आरो खर' सादों ना मादों मोला खन्था जायालै नोंजोंबो जोंलाय खोब जायो जाथिनो